रां दाबिग्रा गसाइगावनि श्रीरामपुराव आयेन बेरेखायै रां दाबिग्रा सा 9 सोद्रोमाखौ पुलिसा हमदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम सोनाब बंग सीमा श्रीरामपुराव थांनाय समबार सानखालि सिमुलटापु पुलिसनि सिग्रोमनायाव सिमुलटापु ओनसोलाव आयेन बेरेखायै रां दाबिग्रा सा 9 सोद्रोमाखौ पुलिसा हमनो हायो। आसाम बंग सीमा सिमुलटापु पुलिसनि मोनसे हानजानि सिग्रोमनायाव मैया श्रीरामपुराव 31 नं राजा लामायाव गुबुन गुबुन गारि मटरनिफ्राय आयेन बेरेखायै रां खांग्रा एबा दाबिग्रा सा 9 सोद्रोमाखौ हमनो हायो। आयेन बेरेखायै रां खांग्रा दाबिग्रा सुबुंफोरखौ गसाइगाव महकुमानि गुबुन गुबुन गामिनि थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरा फारियै निरन्जित बसुमतारी, मनोज शाह, सन्जय सरकार, मोहम्मद आबुसामा मण्डल, मोहम्मद आतार हुसैन, डनजय बसुमतारी, मोहम्मद आबु बाकार सिद्दिक, मोहम्मद मफिजुल इस्लाम आरो मोहम्मद आब्दुल मालिक होननानै मिथिनो मोननाय जादों।